चिराङाव गाव खावनाय दाखाथि लुट खालामनाय मानाय बे वर्ल्ड वाइड जागासिनो दं बेवहाय माने खुनु जायगायाव जाफेराखै होननानै बुंनो हाया नाथाय जों बेनि एगेन्स्टआव स्ट्रं एक्शन लानांगौ जों बिनि दारैनो बुंनो नाजानो नाङा जे बिटिआरसि ओनसोलाव सान्थिया आरोबाव माने गोमाबावसिगोन नामा असान्थि जासिगोन नामा सिखाव दाखाराथ' गोदो गोदायनिफ्रायनो दङ जुग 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 गोदोनिफ्राय दं गोदो बांसिनसो दंमोन दा एसे अर्गानाइज फर्माव फैबाय थ' बे एखे घटनाया डिब्रुगड़आव जागासिनो दं तिनिसुकियाव जागासिनो दङ जों बेखौ पलिटिकेलि बारा लिंक लानानै लाब गैया राजनैतिक भाबै खिन्थु सिखाव दाखातखौ जोङो सेस खालामनांगौ लुट खालामग्राखौ सेस खालामनांगौ आरो पुलिस जि मोनसे निरापत्ता बेबस्थाया मालाबा गोख्रों जायो मालाबा लुज जायो जों बेखौनो दा बुंगासिनो दं गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय 24 आवार्स स्ट्रं जानांगौ पुलिसा खुनु रिलेक्सेसन जानाय बा माने जिरायनायनि प्रश्न फैनो नाङा पुलिस डिपार्टमेन्टआ जुदि मालाबा माने एसे खामानिखौ मेंनाय मोननानै मानानै जिरायनाय फैयोबा देशआव सासन बेबस्थाया सेस जागोन दा ओंखायनो जोंनि गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय स्ट्रं माने मोनसे डाइरेक्सन दङ जे 24 आवार्स माने 24/7 पुलिसा जेब्लाबो डिउटियाव थानांगौ दा बेखायनो बे पुलिस आरो लुट खालामग्रा मानसिफ्राथ' जोङो सम सम जायो खिन्थु हमजायोबो बारा गोबाव थाया बिसोरो खिन्थु चिरांनि बाथ्राया एसे अर्गानाइज मेनाराव जाबाय थादों एसे गोबावनिफ्रायनो बेवहाय मा एलिमेन्टफ्रा खामानि मावबाय थादों एसे स्टाडिबो खालामबाय थादों जोङो आरो जेब्लासिम माने बे जेंनाफ्रा जोबा पुलिस एक्सना सोलिबाय थागोन थेंक इउ